फेन बानायनाय कारेन्ट जेराव बानायो सासे माने बर' जोहोलाव बर' सेंग्राया दा जोहोलावा माने कारेन्ट बानायदों आरो ना दंग'आवनो कारेन्ट बानायनायखौ जों नायनो थांगासिनो दा फै नोंथांमोननोबो दा दसेल' खिन्थिनाय जासिगोन नायबानो जाबाय नोंथांमोनाबो सना गाबनि माइ फोथार आयौ वाव थांगासिनो दं मोनथारसिगोन नै एक फोरमायो आङो माने कारेन्ट बानायनाय जेराव कारेन्ट बानायदो सासे बर' जोहोलावा बे कारेन्ट बानायनायखौ दान्दिसे नायनो फैदों आरो नोंथांमोनाबो नायनो हागोन स' जोबोर मोजां दा टेलेन्टेड गोनां बानायदो वाव नायदो कारेन्ट बानायनाय टारबाइन मेसिन आरो ना बानायनाय टारबाइन नै बिथाङानो बानायदोंमोन आरो ना कारेन्टखौ मोखै गिदिङो लायनांजोबबाय आरो बे जाबाय कारेन्ट बानायनाय जायगा ओइ टारबाइन मेसिना मखै दङ